कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय हस्टेलखौ दिनै बेंटलावहाय बेंटल हायार सेकेन्डारिनि सिङाव दिनै अपेनिं खालामनाय जाबाय, दरजा खेवनाय जाबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोंनि चिरां हालामनि बे बेंटल ओनसोलाव गुबैयै जोंनि फरायसुलिफोरनि जा ड्रप आउटनि समस्या जेंना, बे जेंनाखौ जों फोजोबनो हासिगोन आरो जोंनि गुन गोनां सोलोंथाइखौ जों जौगाहोनायाव जोङो जथेस्थ' मावनो हागोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। এই মুহূৰ্তত মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ, এতিয়া এই শুভ মুহূৰ্তত অলপ আগতে আমাৰ কস্তুৰবা গান্ধী বালিকা বিদ্যালয় ইয়াৰ হোষ্টেলটো উদ্বোধন কৰা হৈছে। ইতিমধ্যে আমি ৰুমৰ ভিতৰলৈ গৈ পেলাই সকলো একমডেশ্যনবিলাক আমি চাইছোঁ। চাই পেলাই আমি দেখিছোঁ ইয়াত সুন্দৰকৈ নিৰ্মাণ কৰা কাৰ্য সম্পূৰ্ণ হৈ গৈছে। আৰু মই আমাৰ এইখন বিদ্যালয়ৰ প্ৰিন্সিপালৰ পৰা আমি জানিবলৈ পাৰিলোঁ যে গোটেই যিবিলাক মানে ছাত্ৰীসকলে ইয়াত থাকিব, তেওঁলোকৰ ভিতৰত মানে SC, ST, OBC বিশেষকৈ তেওঁলোকৰ কাৰণে 75% ৰিজাৰ্ভ আৰু বাকী জেনেৰেলৰ পৰা যিবিলাক মানে ইকনমিকেলি বেকৱাৰ্ড তেওঁলোকৰ মানে ছাত্ৰীসকলে ইয়াত থাকিবলৈ সুবিধাটো পাব বুলি গম পোৱা গৈছে। আৰু ইয়াত থাকিবৰ বাবে সকলো ছাত্ৰীসকলে মানে ইয়াত সুবিধাটো বিনামূলীয়াকৈ ইয়াত থাকিবলৈ পোৱা যাব। কিতাপৰ পৰা আৰম্ভ কৰি তাতে বেডিঙৰ পৰা আৰম্ভ কৰি খোৱা লোৱা গোটেই মানে ফ্ৰী অফ কষ্ট হৈ যাব। গতিকে ভাৰত চৰকাৰে ইমান সুবিধা কৰি দিলে আৰু এই সুবিধাৰ জৰিয়তে যিসকলে ইয়াতে ছাত্ৰীসকলে ইয়াত হোষ্টেলত থাকিবলৈ সুবিধা পাব, তেওঁলোকে মন কৰিলে তেওঁলোকে ইয়াতে গোটেই পঢ়া শুনাৰ সুবিধাটো লাভ কৰিব পাৰিব। কাৰণ অলপ আগতে আমাৰ প্ৰিন্সিপাল মহোদয়ে ক'লে যে ইয়াতে ছায়েন্সৰ ছাবজেক্ট, ছায়েন্স, মেথছ আৰু ইংলিছ এই তিনিটা ছাবজেক্টটো সময়ে সময়ে মানে তেনেকুৱা মানে টিউশ্যন কৰাৰো সুবিধা আছে বুলি তেখেতে জনাইছে। গতিকে তেনেকুৱা সুবিধাজনক ভাল এটা ব্যৱস্থাটো আমাৰ বেংটল হায়াৰ ছেকেণ্ডাৰী স্কুলত গাৰ্লছ হোষ্টেল হিচাপে আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। আমি ভাৰত চৰকাৰক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু লগতে এই অঞ্চলৰ আমাৰ যিবিলাক মানে মুৰব্বীয়ান আছে, গাৰ্জেনছবিলাক আছে আৰু ডিগনিটৰীসকলে আছে আৰু এই কলেজৰ প্ৰিন্সিপাল আৰু বিভিন্ন শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলে ইয়াতে সকলো কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত সহযোগিতা আগবঢ়াইছে, যাৰ কাৰণে আজি এই নিৰ্মাণ কামটো সম্পূৰ্ণ হ'বলৈ পাৰিছে। আৰু এতিয়া সদ্যহতে শুনিছোঁ কেপাচিটিটো 100 জনৰ হ'ব, কিন্তু ফৰ দি টাইম বিং 25 জন এনৰলমেণ্ট কৰা হ'ব। মানে পুঁজিটো যিমান আহিছে সেইটো অনুযায়ী 25 জন এতিয়া ৰখাৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে বুলি কৈছে। আৰু ইয়াতে নিৰাপত্তাটো আছে। ইয়াতে সকলো চোৱা চিতা কৰাবিলাক মহিলাসকলৰ পৰাই ইয়াত আছে। ইতিমধ্যে খোগো আছে। গতিকে ইয়াত কোনো অসুবিধা নোহোৱাকৈ যি ছাত্ৰীসকলে ইয়াত থাকিব তেওঁলোকে মানে এই সুবিধাটো লাভ কৰিব পাৰিব। बेफोरनो हामबाय होननानै बुंदों जायफोरनाखि मिडियानि मानसि बेहा फैबाय दिनैहाय। जोङो जोबोद खुसि मोनदों जोंनि जिनाखि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय हस्टेल गार्लसफोरनि थाखायहाय बेवहाय गोबाव बोसोरनि सिगांनो जिनाखि बेहाय लुनाय जादोंमोन, खिन्थु गोबांथार जाहोननि थाखाय बेखौ खुलिनो हाथ'नाय जायाखैमोन आरो जोङो नेगासिनो दंमोन माब्ला बे हस्टेलखौ खुलिनो हागोन होननानै। खिन्थु दिनैहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। गोबाव बोसोरनि उनावहाय जों दिनैहाय बेखौहाय खुलिनो हाबाय आरो खुलिनायजों लोगोसे जों दिनैहाय माखासे आलासिफोरखौ लिंहरबाय, जेरैबायदि जोंनि लकेल EM सार रन्जित बसुमतारी, रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि, आरो बेजों लोगोसे जोंनि मानगोनां MLA निर्मल कुमार ब्रह्म सार बिथाङाबो फैदों आरो बेजों लोगोसे खाथि खालायाव थानाय जेसेबांनाखि स्कुलनि हेडफोर आरो प्रिन्सिपालफोर, बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल बिथाङाबो सफैनो हादों। आङो गोसो गोजोननाय मोनदों बिथांमोना जोंनि बेबायदि मोनसे अस्पिशियास अकेजनावहाय सफैनायनि थाखायहाय। आरो जोङो बेखौहाय बयबो मिथिगौ बेयो जाहैबाय मोनसे हस्टेल, जेनाखि हस्टेलखौहाय महात्मा गान्धीनि बिसिनि मुङा दोनदों कस्तुरबा गान्धी बालिका हस्टेल होननानै। आरो बियो स्पेसियेलि हिन्जावसाफोरनि थाखाय जागोन आरो 75% बियो जायफोरनाखि
SC ST आरो OBC बिसोरनि थाखाय बे रिजार्भेसन दङ आरो 25%आ जाहैबाय जायफोरनाखि जेनेरेल कास्ट नाथाय इक'नमिकेलि उइकार सेक्सननि मानसिफोर बिथांमोनाबो बेहाय थानो हागोन आरो थानायनि फेसिलिटिसआ बेनो जाहैबाय गासिबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय फरायनाय गासिबो फ्रिजोब न'निफ्राय जेबो लाबोनाङा गरसेबो आरो बिसोरखौ हेफाजाब होनो थाखायहाय साइन्स इंलिश आरो मेथ्सआवहाय जोंहा पार्ट टाइम टिचारबो जोङो थिसननानै होखाबाय इन्टारभिउ लानायनि दारैहाय आरो बिथांनि जानायनि थाखायहाय जोंहा जेनाखि कुकफोर नांगौ हेड कुक आरो एसिस्टेन्ट कुक बेखौबो जोङो सायख'नाय जाखाबाय आरो मोनायावहाय सिकिउरिटि होनो थाखाय जोंहा जेनाखि चौकिदार नांगौ बिथांखौबो जोङो बेबायदिनो एपइन्टमेन्ट होनाय जाखाबाय जोङो बेखौ फार्दार एप्रुभेलनि थाखायहाय बावैसोनि उनावनो गोजौ लेभेलावहाय फाथायहरगोन आरो बिथांमोननिफ्राय जों एप्रुभ मोनब्लानो जोङो बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौ जों राननानै होसिगोन आरो आङो सानो बेबायदि मोनसे मोजां फेसिलिटिसआव थानो मोनोब्ला जोंनि जिनाखि बे गोग्लैसोना थानाय एरिया बेयाव थानाय जेसेबांनाखि हिन्जावसा स्टुडेन्टफोर दङ बिसोरो फरायनायाव जोबोद थुलुंगानाय मोनगोन आरो बिसोरो बेबायदि फेसिलिटि जुदि मोनोब्ला जेनाखि फेसिलिटिसफ्रा बिसोरो बुंनो थाङोबा न'फ्रावहाय होनो हाया बिमा बिफाफ्रा बेखौ बेबायदि मोजां मोनसे अनुस्थानाव थानानै फरायनो मोनोब्ला जों सानदों जाहैबाय जोंनि जेनाखि सोलोंथाइनि जेनाखि दावगानाय बियो साबसिन जागोन होननानै जोङो बिसास खालामदों बिसेसकै गार्लस स्टुडेन्टफोरनि थाखायहाय ओरैनोबा जोङो नुनो मोनो जाहैबाय गार्लस स्टुडेन्टफोरखौ जोंनि न'खरफ्रावहाय बा बिमा बिफाफ्रा एसे नेग्लेक्ट खालामनायखौहाय खिन्थु जोङो आसा खालामदों जाहैबाय जेसेबांनाखि बिमा बिफाफोर दङ बेबायदि मोनसे मोजां फेसिलिटिसखौ जेन गावनि फिसाफोरनो होयो जोङो बेखायनो जोंनि स्कुलनि जानानै बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलनि जानानै आरो मेनेजमेन्ट कमिटिनि चेयारमेन आरो मेम्बार सेक्रेटारि जानानै आङो गासिबो गार्जेनफोरखौ खावलायो जेन बिथांमोना गावबा गावनि फिसाफोरखौहाय बे हस्टेलाव फैनो थाखाय हगार हरो बेवहाय गासिबो फ्रि गासिबो मोनजोबगोन आरो फेसिलिटिसबो दङ आरो जोङो आसा खालामदों जोंनि जेनाखि फैगोन सम बे फैगोन समफ्रावहाय बियो साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन होननानै जोङो आसा खालामदों बे गुसुं एडमिसन लाफैनायनि माबा सिस्टेमफ्रा मारै जागोन सार एडमिसना बेबो फ्रि जोङो मोनसे एप्लिकेसन फर्म बिदिनो साफायदों बे एडमिसन फर्मावहाय बिथांमोना जास्ट गावसिनि जेनाखि बाय'डाटा बे बाय'डाटाखौल' सोनांगौ फट' गांसे होनांगौ ओमफ्राय बेहाय फिसनि खोथानो सिखाङा आरो बेनो